दिनै बैग्रिगुरि ब्रह्म मन्दिरनि खाथियाव दिनै 47 आन्दैबारिया लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादा दिनै बाव मिथिं जादों आरो बे मिथिङाव जोंनि धर्म आफादनि बादियै जोंखौ धर्मआ जिहेतु हारिखौ फोसाबो आरो बे फोसाबनायानो जोंनि आत्माखौ शुद्ध खालामनायानो जोंनि बे ब्रह्म धर्मनि गाहाय आरो बे बेद शास्त्रजों लोगोसे सम्पर्क दङ। बेद शास्त्रआवनो जोंनो सारि बेदावनो जोंनो धर्मनि गेजेरजों गावखौ फोसाबनायनि बाथ्राखौ बुंलांदों आरो बेनिखायनो जोङो बे ब्रह्म धर्मआ बर' जाथिखौ गुरुदेव कालिचरननि हेफाजाबै जों ब्रह्म धर्मखौ मोनदों आरो बे ब्रह्म धर्मखौ मोननानै जोंनि जाथिया दिनैसिम आवगायगासिनो दङ आरो जोंखौ साखोन सिखोन लाफानाय लोगो जोंनि न'खर बेंनाय फैसानि बाहायनाय आरो जोंनि बे थासारिनि बिषय जों मोजां सिन्था खालामनो हानाय जोंखौ हमथानानै जोङो बे मुलुगखौ फोसाबनायनि बेबस्थाखौ जों लादों। जे जयग'नि गेजेरजों जयग' होयोब्ला मोनब्रै फल मोनो बे मोनब्रै फलखौबो जोङो बाव सावरायनाय जायो आरो बे सावरायनायनि गेजेरजोंनो जों बे मोनब्रै फलखौ धर्म अर्थ काम मोक्ष बे मोनब्रै फलनि गेजेरजों जों सावरायनानै जोंनि हारिखौ फोसाबनो थाखाय जों नाजागासिनो दं। जोंनि ब्रह्म धर्म जिल्ला आफादा जोंनि बे गोग्लैसोनानै थानाय लखिमपुर आन्दैबारि लखिमपुर जिल्लाखौ जिल्लानि ब्रह्म धर्मनि थासारिफोरखौ सामाजिक हिसाबै जौगानायनि बेबस्था लादों आरो जायफोर गथ'आ जोंनि बे मोजाङै मोजां पास बारग'लांनो हादों बे आइमोननि थाखायबो आइ बाबामोननि थाखायबो जों सिन्था खालामदों फरायसाफोरनि थाखाय बिसोरखौ आर्थिक हिसाबै सहाय खालामनो हानाय जायफोर गैजायो बेखौ जों आखायाव लादों। बेनिफ्राय समाजखौ फोसाबनायनि थाखाय जों आखायाव लादों। जोंनि आर्थिक हिसाबै दावगानायनि बाथ्राखौ जों आखायाव लादों आरो जोङो गुबुन गुबुन धोरोमजों गोरोबनानै थानानै जोंनि धर्मखौ जाहाथे गोथार हिसाबै मानो हायो दैखांलांनो हायो बेखौनो जों आखायाव आसनि लानाय जादों। बुथुमगिरिफोरनि सोमोन्दै गोजोनथाव बाथ्राखौनो सोंदों बाबामोन बिसोरो। जोंनि ब्रह्म धर्मनि नेमखान्थियाव गाहायै जग्य खान्थियानो गाहाय। बे जग्य खान्थिजोंनो जोङो समाजखौ फोसाबनाय जायो। मोनफ्रोमबो हाबाफारियाव जों जग्य खान्थिखौनो लानाय जायो। हाबा, जोनोम, थैनाय आरो बिदिनो ओंखाम गोरलै जानाय न'खरनि बायदि मांगलिक अनुष्ठानाव जोङो जग्य खान्थिजों फोसाबनाय जायो आरो बे जग्यआ मुलुग मोजांनि थाखाय जायो। बे जग्यखौ होनायाव जोङो सोरबा न'खरसेनि माबाखौ जोङो मोजांखौ हामलायनाय जाया, मुलुग मंगलनि थाखायसो जोङो बुंनाय जायो। मानो होनब्ला इसोराथ' अन्तर्जामिखा नालाय बे न'खरा गावहा मा उद्देश्यनि थाखाय जग्यखौ होनो लादों बेखौल' बे न'खर बिगुमाया बुंथिनांगौ। बिनि उनाव जोङो मांगलिक मोजांनि थाखायसो जगत मंगलनि थाखायसो जों मख'नाय जायो आरो बे जग्य होनाय बेलायाव सोरबा न'खरसेनि बा सोरबा सासेनि थाखाय मोजांनि होननानै जों होनाय जाया। खारन जग्य होननाय बुस्थुआ निष्काम माने मुलुग मोजांनि थाखाय होनाय जायो। सोरनि थाखायल' मोजां जानांगौ होननानै होयोबा बे सकाम जानाय जायो। बेनिखायनो जोङो मुलुग मोजांनि थाखायसो जग्यखौ होनाय जायो। बादा गैया, जेबो बादा गैया बेहाय। मुलुगाव जेसेबां हारि माहारि दं गासैबो जोंनि बे जग्यनि हाबाफारियाव बाहागो लानो हायो। जों रावखौबो माना खालामा। मानो होनना बुङोब्ला जग्यआ गासै मुलुग जिउ जिबिनि थाखाय मोजां हाबा मावग्रा अर ब्रह्मआ रावखौबो बुङादि बे मुसलमान बिनि ओंखाम संनायखौ फोमोना, बै हिन्दु बेनि ओंखाम संनायखौ फोमोना, बिदि
माने उच्च निच जेबो बासियालासिनो अर ब्रह्मआ बयखौबो समानै नायदों आरो बे अर ब्रह्मआ नङाबानो बे मुलुगा सोलिनानै थानो हाया बे अर ब्रह्मजोंनो गासैबो मुलुगा दैदेनजागासिनो दङ बेनि गोबां बाथ्रा सिङाव हाबनानै दङ जों बेफोर बाथ्राखौ बुंबा गोलाव जायो खिन्थु जोंनि गेजेराव हारि बासिनाय गैया जिकुनु हारियानो बे धर्मखौ लानोबो हायो आरो बे धर्मआव अर्थात जग्य होनायाव बाहागो लानो हायो 2021 मायथाइजों लोगोसे रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय आं गिबियावनो बुंनो सानदों गिबियावनो जोङो जोंनि गेजेर जनाय दखरा ब्रह्म धर्म आफादनि गाहाय थांफै ब्लांखौ बेखेवनाय जाबाय बेखेवदोंमोन जोंहा 1 नं लानि हमस्थिनि GM मुस्रि गब्लां रातिराम बसुमतारी बिथाङा नैथियाव जोंहा हाबाफारि लादोंमोन सायनासालि बेखेवनाय बे गाहाय सायनासालिखौ बेखेवदों जोंहा धेमाजि जिल्ला UBP आफादनि लोगो नेहाथारि मुस्रि हेमकान्त दैमारि बिथाङा थामथियाव जोङो हाबाफारि लाबावदों जोंनि निबाराम ब्रह्म गोसोखां जामुंसालि बेखेवनाय बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंनिनो गेजेर जनाय दखरा UBP आफादनि बोसोनगिरि मुस्रि समनाथ महिलारि बिथाङा बेखेवनानै होलांबाय ब्रैथियाव जोंहा फिरफिला बिरहोनाय दङमोन जोंनि बे गेजेर जनाय दखरा ब्रह्म धोरोम आफादनि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन जोंनिनो गेजेर जनाय दखरा ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय आफादगिरि मुस्रि सबिन ब्रह्म बाबाया बाथियाव दङमोन जोंहा गुरु बाबाफोरनि बिबार बावनाय बे हाबाफारियाव जा बेखेवजेननो बिबान मोनदोंमोन जोंनिनो गेजेर जनाय दखरा ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय अधिष्ठाता मुस्रि बाबु दैमारि बाबाया दा जों बेजों लोगोसेनो जोङो जोंनि माखासे हाबाफारियाव गोसोखां हिसाबै लाफानाय जोंनि थान्दैबादा गोसोखां रुंसारि प्रदीप कुमार ब्रह्मनि थान्दैबादा बेखेवनायखौ जों लाफानाय जादों बेखौ बेखेवदोंमोन गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मुस्रि गायदां बसुमतारी बिथाङा आरो बेजों लोगोसेनो बिथांनि मुङै गायसननानै दोननाय जिथु खाम्फा बे खाम्फायाव जोङो आलारि बाथि लगायदोंमोन बे आलारि बाथि लगायजेननायखौ मावफुंना होदोंमोन जोंहा गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मुस्रि मुथुराज मोसाहारि बिथाङा दासिम जोंहा आरो माखासे हाबाफारि सोलिगासिनो दङ दा जोङो जोंनि गोसोखां गलक नार्जारिनि गाहाय सायनासालियाव थान्दै मेला जोंना जागासिनो दङ बे गाहाय सायनासालिनि जायफोर बिथांमोना आलासि महरै हांख्रायनानै लाबोजादोंमोन बिथांमोनखौ गेजेर जनाय दखरा ब्रह्म धोरोम आफादा मान बावनाय जाबाय आरो लोगोसे दिनैनि बे आफादखौ आफादगिरि मासि लानानै सामलायलांदोंमोन मुस्रि प्रदीप कुमार ब्रह्मआ दा मेला जोंना जागासिनो दङ जोंनि गेजेर जनाय दखरानि गाहाय दिनै रुफाथि मायथाइ खुंनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय जोंनि गेजेर जनाय दखरानि हालामाव थानाय गासैबो हारि माहारि आरो लोगोसे बायदि बायदि धोरोमनि सुबुंफोरा गोजोनै गाव गावनि धोरोमखौ लानानै मोजाङै मोजां
जौगालांनो हागोन होननानै आरो जौगाथों होननानै जोङो बे मेलखौ खुंनाय जादों। गिबि गिबियावनो प्राइम 24 जिब्लानि रादाब बुथुमगिरि बे रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आं गिबि गिबियावनो नैबे साननैनि हाबाफारि खुंफुंनो लानाय बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि दाजानाय बानजाय आफादनि जानानै गिबि गिबियावनो आङो साबायखर बावबाय। जोङो साननैनि हाबाफारि लानानै खुंदोंमोन, दिनै जोबथि सान। हयथ' जोङो जाबायदि जोंनो फारिलाइयाव दङमोन, जोङो बानजाय आफादा जों गोसोबायदि मोजाङै खुंलांनो हादोंखौ आं आसा फालियो। जाबायदि जोङो प्रग्रामफोर जोङो डिस्ट्रिक्टआ आरो जों बे डिस्ट्रिक्टनि प्रग्राम होनाय बायदियै थांखि बायदियै जोङो मोजाङै मोजां खुंफुंलांदों हादों होननानै आङो बानजाय आफादनिफ्राय बुंनो नागिरो। आरो बे समाव नोंथांमोना जिहेतु मा थांखिखौ लानानै आरो रुपाथि बायथाय फालिनो मोननानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि गोजोननाय लानो हादों? बेखौ आङो गिबियावनो बुंनांगोन, जिहेथु जोंना जायगाया एसे गोग्लैसोनाय जायगा, बे हिसाबै जों आरो जोंनि धोरोमारि सुबुंनि अनजिमायाबो एसे खम हिसाबै जोङो जिथुनिखि खुंदों रुपाथि मायथाइ खुंदोंब्लाबो जोङो बेबादियैनो मेहेरै जोङो गोग्गोमै जों खुंफुंनो हायाखिसै। जोङो जिथुनिखि हादों, जोंनि गोहो बोलो दङ, बेबायदियैनो जोङो खुंनो हादों होननानै जोङो आसा फारिदों। जिहेतु आरो जोंहा मोनसे मावबावनो गोनां थादों, जों बेखौ हास्लाबाखै। जितु जोंहा रुपाथि मायथाइ फोरबो हिसाबै जोङो गांसेसो सिनायथि हिसाबै जोङो लेखा दिहुननांगौमोन, बेखिनिखौ जोङो समनि आंखालाव जों दिहुननो हायाखिसै। बेखौ जोङो गिबियावनो जोङो रायजोफोरनिसिम निमाहा बिनाय थाखादों आरोखि। बेनिखायनो जों सानदों बाखि माबाफ्रा थांखिफ्रा लानाय थांखि बायदिनो जाफुंलांजोबदों आरो मावलांनो हादों होननानै आं बानजाय आफादनि आफादगिरि जानानै आं बुङो। गेजेर जौनोय ओनसोलनि ब्रह्म धोरोम आफादा रुपाथि मायथाइ फालिनायनि गेजेरजों दिनैनि समाव माबायदि गोजोननाय मोनो? मानगोनां प्राम तुक्तिबु हेड रायनिसिम गिबियावनो गोसो गोरबोजों मान बावनाय थाबाय। जों गेजेर जनाय आनसलिकआ दिनै जोंहा 25 बोसोर जाबाय। बेखौनो दिनै जोङो रायजोयै खौसेयै जों मोनसे थांफै गेट मोनसे फसंदों। बेखौ लानानै दिनै जोङो एसे गोजोननाय मोनदों। मानो होनबा बेयो जोंनि अराय समनि मोनसे नेरसोन, गथ' गथाय इयुननि बेयो जोंनि जोंबाय थागोन। बेनिखायनो आंनि गोसोआव आङो बेखौ लुफुंनो हानानै एसे गोजोननाय मोनदों आंनि गोसोआव।